कैलाश बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जोङो माने फोथाराव फैदों खांख्राइ खन'नो। ओमफ्राय बर'नि माने खाजा नालाय खांख्राइया गोदोनिफ्रायनो जाबाय थाखायो। नोंथांमोना नै नायबानो जाबाय खांख्राइखौ बेसेबां मोनो जोंबो मिथिया, खिन्थु खन' नायनोसो फैदों आरोना दिनै। मासे जाथारबायनो नै सालथेया। जाथ्रायबायानो नै मासे मोनबाय। नैबेयाव सालथेया नै मासे खन'नो नागिरदों। मोनदों जानो? हा? खेबदों आखायाव। खांख्राइखौ इदि खन'यो नै गामसा गानस्रोलायनानै माने आथिंखौ मोनसे ओरै गोलाव हरनांगौ नै ओमफ्रायसो इदि खन'नांगौ, नङाबा जाया। नै बरिया साउथ इण्डियानि एक्सन होननाय। बेसे? होनबाय नै मासे मोनलायबाय खांख्राइ दांख' मानै। नै इयावनो फोथारावनो ना, फोथारावनो खननांगौ आरो ना, बे फोथारावनो मोनो। मोखाङावनो दं नै मोनलायबाय मासे। नै बिनिफ्राय मासे मोनलायबाय नै। इयावनो थायो माथो ना। मोजांलै बोरैबा। बरिया बैसागुनि बिफां लाइफां हाग्रा बंग्रा गासैबो माने समायना महर लाजोब्बाय आरोना नै। गोथां गोथां गोमो गोमो समायना नुहांबायानो। खांख्राइ मैथाजोंसो जानो मोजांलै, बरिया जायो। मेलेमखौ देख'नांगौ। हा? र' अननानै आंनि भिडिअखौबो सापर्ट खालामदो, नायदो नोंथांमोनाबो, आरो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। मानोना आंबो सासे मोजां इउटुबार जानो हास्थायो आरो नोंथांमोन। बिदिनो आरो ब्लग बानायनानै आंना माने ओरैनो लकेल गामियारिनि ब्लग। मोनाया खांख्राइखौ मोनबायानो ना, इयो मासे। ओमफ्राय नै बाल्थिङाव लादों आरो ना, बाकेटाव। बेनिफ्राय बिदिनो खन' लांबाय दं ना। ओमफ्राय बेखौ माजों जानाय जायो दा आं भिडिअनि गेजेरजों दा बुंथ'ला। दा माने जाबासो दिन्थिबा गैला आरो ना। जिखुनु जागोन आरो जों दिनै। नै बाल्थिङाव नै माब्रै माबा जाबाय, गुदुङा एकदम फुथेलायना थायो नै। बेयाव दांसै आं खन'नाया, सिङाव दं नै बरियानो। खन'नोसै आखाइनो माथो हाबजानो नागिरा। आं बख'नो हादिया, नै सालथेया बख'बाय। जि अरथाबखायो हायानो। नै माब्रै माबा मोनबायानो माथो। मासे मानै माथाम माब्रै माबा सय सातथा। आखाइफोरा फुरला जाजोबखायो। फिसा फिसा जानाय माने सिङाव माने सोहरनो माने हाया आरो ना आखाइखौ। ओमफ्राय बेखौ जावदों आरो ससे ससे जावनानै माने खांख्राइखौ बरनदों नै। हाब बेसेबां गोथौ। फैबाय मोनलायबाय मासे। एवनायनि मडेल बाला सोयो माने ना गोथौद्रायखौ। बाला सोबाथाय माने खांख्राइया गोजौ दावखोबोयो नै। मोनबाय? ओमफ्राय मा सिस्टेमाव हमो नै बालाखौ सोनांगौ माने गोथौद्रायाव। नै माने खांख्राइया दावखोबोयो। मोनबाय नै। फाइनालि जों खांख्राइखौ इसेबां मोनबाय नै। मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठ नय 10 11 12 13थाल' मोनदों। 13था मोननाय जाबाय।
फाइनालि जों माने खांख्राइखौ खन'खांबाय ओमफ्राय खन'खांनानै दा नै फुरला फुरलि जाना दंना माने दैमायाव जों दुगैसिन माने ना साफा जासिन आरो जेनेबा ओमफ्राय खांख्राइखौ मोनबाय मोननायालाय बारा मोनाखै जानो आन्था मोनबाय आरो ना दा दुगैनो थांगासिनो नै दैसा फिसा आरो जेनेबा ओरैनो स्राय स्राय बोहैनाय फाइनालि जों नै इयाव दुगैनो फैबाय नै दुगैनो आरोना